दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। क्वारेन्टाइनआव थानाय साफ्रोमबोनि थाखाय आसाम सोरखारा 20,000 रां खरसा खालामगोन। सोनाब बेंगलाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि 83 साननि उनाव दिल्लीनिफ्राय गिबि ओंखारनाय। क्वारेन्टाइननिफ्राय हगार हरजानाय सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ। एपीसीसीनि आफादगिरि रिपुन बराया क्वारेन्टाइनआव। लकडाउननि समाव साइकेलजों हान्थिनानै खाफाल गेवदों बिहारनि सासे आइजोआ। नागालेन्डआव गिबिसिन COVID-19 लेबरेटरिखौ बेखेवबाय। भारतनि मोन 7 रायजोआ कर'नानि भाइरासनि थाखाय जिंगा नांगौ थासारियाव। आसामाव थांखु फाननायखौ बन्द खालामनो मिरुनि मन्थ्रिया खावलायहरदों। दानिया आबुं रादाब। रायजोआव गोख्रोंसिनै कर'ना भाइरास गोसारनायखौ होबथानो थाखाय आसाम सोरखारा रुटलेस क्वारेन्टाइननि राहा खालामदों। बेनिखायनो क्वारेन्टाइनआव थानाय साफ्रोमबो सुबुंनि थाखाय 20,000 रां बाहायनो सोरखारा बिथांखि लादों। सावस्रि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि जोहै बे बाथ्राखौ फोरमायथिदों। बबेखानि फसंथानारि क्वारेन्टाइनआव थानाय साफ्रोमबोनि सानसेनि जानायनि थाखाय रायजो सोरखारा 500 रां खरसा खालामगोन। हटेल क्वारेन्टाइनआव थानायफोरनि थाखाय सानफ्रोमबो 2,000 रां आरो जानायनि 500 रां रायजो सोरखारनो खरसा खालामगोन होननानै हिमन्तआ बुंदों। बेनि अनगायैबो हम क्वारेन्टाइनआव थानायफोरनो रायजो सोरखारा दानारि हेफाजाब खालामगोन आरो गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै थाबथाना थानांनाय 3,61,177 लेबारफोरनि एकाउन्टआव दिनैनि गेजेरावनो साफायाव 2,000 रां सोना हरगोन होननानैबो हिमन्तआ खौरांगिरि मेलाव बुंदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दिनै सोनाब बेंगलाव दावबायफैयो। बिस्तिबारखालि गिख्रंथाव आम्फान बारहुंखाजों सोनाब बेंगलनि माखासे जायगाफोरा थेर-बेथेर जानाय उनाव रायजोनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ खावलायहरनाय लेखायै गाहाय मन्त्रि मदिआ दिनै सानजौफुआव सोनाब बेंगलाव नुजाफैयो। गिबि मन्त्रि ममता बेनार्जी आरो रायजो बेंगिरिया मदिखौ बरायो। मख'थाव दि मुलुगनाङै कर'ना भाइरास गोसारनायनि उनाव खमैबो 83 साननि उनाव बियो गोदान दिल्लीनिफ्राय नरेन्द्र मदिनि गिबि ओंखारनाय। गाहाय मन्त्रि मदिजों लोगोसे मिरुनि मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान, मिरु रायजो मन्त्रि बाबुल सुप्रिय, रायजो मन्त्रि प्रताप चन्द्र षडंगी आरो रायजो मन्त्रि देबाशिष चौधुरीआबो सोनाब बेंगलाव बारहुंखाजों सिलिंखार जानाय जायगाफोरखौ नायगिदिङो। मख'थाव दि बिस्तिबारखालि आम्फान बारहुंखाजों सोनाब बेंगलाव सा 72 सुबुंनि जिउ खहा जायो। गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ मदिनो रिपर्ट होनाय बायदिब्ला खमैबो 44.8 लाख सुबुङा आम्फान बारहुंखाजों भुगिनांदों आरो खहा सुफुंनो थाखाय 1 लाख कौटि रांनि गोनांथि जागोन होननानै फोरमायदों। रायजोआव कर'ना भाइरासआ गिख्रंथाव थासारि सोमजिहोनाय समावनो क्वारेन्टाइननिफ्राय रिलिज जानाय सा 4 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननो हादों। बे जाथाया जादों कक्राझार आरो धुबरी जिल्लायाव। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला COVID-19 टेस्ट खालामनायनि रिपर्ट फैनायनि सिगांनो कक्राझार क्वारेन्टाइन सेन्टाराव 7 सानल' लाखिनानै हगार हरनायनि उनावसो धुबरी जिल्लानि साहाम हुसेन आरो मिराजुल हकनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननो हादों। ओरैहाय धुबरी जिल्लानिनो गुबुन सानै लाइमोन जाहांगीर आलम आरो रफिकुल हकनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जाथायाबो रैखाथि बिफान आरो जिल्ला खुंथायखौ जोबोर साननो गोनां खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाहांगीर आरो रफिकुलखौ चापरनि क्वारेन्टाइन सेन्टाराव सानबाल' लाखिनानै टेस्टनि रिपर्ट फैनायनि सिगांनो हगार हरदोंमोन। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासखौ लानानै सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया क्वारेन्टाइन सेन्टारफोरखौ गोख्रों खालामनो फोसावनायनि उनावबो बेनि उल्था जाथायसो जानायफोरा बयखौबो समखिखांहोदों। 58 साननि उनाव एपीसीसीनि आफादगिरि रिपुन बराया आसामाव फैबाय। कर'ना भाइरासनि लकडाउननि थाखाय दिल्लीयाव थाबथानानै थानांनाय कंग्रेस दैदेनगिरि रिपुन बराया गावनि बिसिजों लोगोसे दिल्लीनि डिब्रुगड़ राजधानी एक्सप्रेसजों फैनानै बिस्तिबारखालि हराव गुवाहाटी रेल स्टेशनाव ओंखारफैदों। बेनि उनावनो गुबुन दावबायारिफोर बायदि रिपुन बरा आरो बिनि बिसिखौ सुरु हजाय स्टेडियाम क्वारेन्टाइन सेन्टाराव थाङो। सावस्रि बिफाना COVID-19 टेस्टनि थाखाय थै लानानै रिपुन बरामोनखौ हटेल रेडिसन ब्लुआव 14 साननि थाखाय क्वारेन्टाइनआव दोनहरनाय जायो होननानै मिथिनो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला दासिमाव रिपुन बरानि देहायाव कर'ना भाइरासनि जेबो आखुथाय नुनो मोननाय जायाखै। लकडाउननि समाव गोबां सुबुङानो भुगिनांदों। थांनो फैनो हायि जानानै नांथाना थानायनि जुनै आथिं आरो साइकेलजों रोजा-रोजा किल'मिटार हान्थिनानै गावबा-गाव न'आव थांदों। बेनि गेजेरावनो बिहारनि जयिती मुंनि सासे आइजोआ साइकेलजों गोलाव लामा हान्थिनानै खाफाल गेवदों। सुलुंनि बायदिब्ला गावनि नोरजिया बिफाखौ उनाव दाब्लिं लानानै हारियाना गुरुग्रामनिफ्राय बिहारसिम 1000 किल'मिटारनिबो बांसिन गोलाव लामा साइकेल सलायनाय जयितीखौ साइक्लिं फेडारेशन अफ इन्डिया ट्राइलनि थाखाय सायख'दों। CFIनि डाइरेक्टर V.N. सिंहाया जयितीखौ साइक्लिंनि थाखाय इलिजिबल बुंनानै बेखौ ट्राइलनि थाखाय हांख्रायहरदों। बबेखानि ट्राइलआव सायख'जायोब्ला जयितीखौ ट्रेनिंनि आरो कचिं होगोन। जयितीया गावनि बिफाखौ दाब्लिं लानानै गुरुग्रामनिफ्राय बिहारनि
दरभांगासिम 8 सान साइकेल सालायो। जयथिया सानफायाव खमैबो 100 निफ्राय 150 किल'मिटार गोलाव साइकेल सालायदों होननानै सुलुङाव बुंदों। बिस्तिबारखालि नागालेन्डआव रायजोनि गिबिसिन कभिड-19 लेबरेटरि बेखेवो। बेनि सिगां नागालेन्डआव कर'ना भाइरासनि टेस्टिं खालामनो थाखाय आसाम आरो मणिपुराव दैथायोमोन। नागालेन्डनि गिबि मन्थ्रि नेपिउआ रायजोनि गिबिसिन कभिड-19 टेस्टिं लेबरेटरिखौ मैया कहिमायाव बेखेवना होनानै बुङो दि लेबरेटरियाव थाग-थियारि खालामनाय गंनै जन्थ्रआव सानसेयाव खमैबो मोन 90 टेस्टिं खालामनो हागोन। बबेखानि टेस्टिंनि खामानिया बेखेवनायनि अखानायैनिफ्रायनो थामहिनबा शुक्रबारनिफ्रायनो जायो। मख'थाव दि दासान्दि इसोरनि अननायाव नागालेन्डआ कर'ना भाइरास फ्रि रायजो होननानै गिबि मन्थ्रि रिउआ बुंदों। कर'ना भाइरास सन्देर जानाया भारतआव सानफानि उनाव सानफा गिख्रंथावनिख्रुइ गिख्रंथावनासिन जाबोगासिनो दङ। बिस्तिबारनिफ्राय शुक्रबारसिम 24 घन्टानि गेजेरावनो भारतआव 6,000निबो बांसिन कर'ना भाइरास सन्देर जानायनि रिपर्ट मोनदों। ओजोंहा भारतनि मोन 7 रायजोआव कर'ना भाइरास सन्देर जानाया जोबोद गोख्रैथिजों बारायदों, जाउनाव जिंगानांगौ थासारि जादों। दिल्ली, महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश आरो तामिलनाडुआव कर'ना भाइरासनि गोसारनायखौ लानानै जिंगानांगौआव गोग्लैदों सरकार आरो रायजो राजाफोरा। बिस्तिबारखालि दिल्लीयाव सानसेयावनो कर'ना भाइरास सन्देर जानायनि 571 गोदान केस मोनो। मंगलबार आरो बुधबारखालिबो दिल्लीयाव सानसेयावनो 500नि बांसिन पजिटिभ रिपर्ट मोनदोंमोन। कर'ना भाइरासजों बांसिनै गोहोम गोग्लैनाय महाराष्ट्रआव 24 घन्टानि गेजेराव सा 2,100निबो बांसिन सुबुङा कर'ना भाइरास सन्देर जायो। दासिम महाराष्ट्रआव कर'ना भाइरास सन्देर जानाया 39,000निबो बांसिन जाबाय। तामिलनाडुआव 24 घन्टानि गेजेरावनो सा 250 सुबुङा कर'ना भाइरास सन्देर जादों। गुजरातआव थांनाय सानब्रैयाव खमैबो 400 सुबुङा कर'ना भाइरास सन्देर जादों। उत्तर प्रदेशआव थांनाय सानब्रैयाव सानफायाव 250निफ्राय 350सिम कर'ना भाइरास सन्देरनायनि पजिटिभ रिपर्ट मोनदों। बिहारावबो कर'ना भाइरास सन्देर जानाया गासै 2,000सिम मोनबाय। राजस्थानाव गासै 6,000निबो बांसिन सुबुङा कर'ना भाइरास सन्देर जाबाय। मध्य प्रदेशआव कर'ना भाइरास सन्देर जानाया खमैबो 6,000निबो खाथियाव मोनबाय। मिरुनि देहा आरो नखर अनसाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हर्ष वर्धनआ आसामाव थांखु फाननायखौ बन्द खालामनो खावलायहरदों। सुलुंनि बायदिब्ला डक्टर हर्ष वर्धनआ आसामनि देहा आरो नखर अनसाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बुंहरदों दि आसामाव थांखु फाननाय आरो नौनारिनि जायगाफोराव खुदै गारनायखौ गोख्रोङै होबथानांगौ। मख'थाव दि कभिड-19नि सन्देरनाय आरो गोसारनायखौ नोजोर होनानै मिरु देहा बिफानआ बे थांखिखौ लादों होननानै सुलुङाव बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।